बे न'आ माला लुवा बिनि सन नामा 1952 आव लुदों जादों बे न'खौ नै अखमियावबो लिरदों इंराजियावबो लिरदों इंराजियावथ' गैयालै बहा इंराजि 1952 हे बैयो बांलाया 1300 बांला एसामिस जागोन बे इंराजि नङाना सिउनां रायजो राजा नोंथांमोन सानब्रै आरो सानबानि थाखाय डक्टर हेमन्त सारा बिटिसिआव थाहैनो नागिरदों सेसखासै बर'फ्रा सेसखासै हाग्रामा महिलारिये कय हिमন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিসিত সোমাব নিদু চকছো কিমান সাহস বা 3 তাৰিখৰ পৰা মই কন্টিনিউয়াস 4 ৰাতি বিটিআৰত থাকিম আৰু বিটিআৰত থাকি আছে বৰফ বুজা নাই আছে বৰফ এই জালা দিবেনে বেশি আর না आसामनि बे बेकवार्डफोरजों थालिया जों आलादा जानोसै बिदिनो आवाज होयोब्ला जों बेखौ आन्दोलन खालामालासिनो एसेम्ब्लियाव आरो पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनानै बिल पास खालामनानै बेखौ सेपारेट खालामनो हायो कारण মই অসমৰ মন্ত্ৰী ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিসিত সোমাব নিদু চকছো কিমান সাহস মই কন্টিনিউয়াস 4 ৰাতি বিটিআৰত থাকিম सानब्रै आरो सानबानि थाखाय डक्टर हेमन्त सारा बिटिसिआव थाहैनो नागिरदों सेसखासै बर'फ्रा सेसखासै गुवाहाटीनिफ्राय सोरबा बिजेपिनि गेदेरमा दैदेनगिरिया बिटिसिआव थांनाय लोगो लोगो हुलुस्थुर जाखायो आरो सानब्रै सानबानि थाखाय डक्टर हेमन्त सारा थाहैनो ओंखारदों सेसखासै आरो बोहैथि सारा गावनि पिस्तलखौ माबायदि मिसफार खालायदोंमोन जाब्दा सारनाव माबायदि नांदोंमोन भिडिअनि फुटेजखौ नायलाङोबा स्पष्ट बुजिगोन डक्टर आलफ्रेडनि नाजानायाव डियारनावला सारा फिनै एक्सएनडिपिफोरनि गिबि खेम अबे जायगायाव भिडिअनि फुटेजखौ नायलाङोबा डक्टर आलफ्रेडनि नाजानायाव सिउनां रायजो राजा नोंथांमोन एसे साफा खालामबाय थादोंमोन ओरै मा जाखो गलांबाय जाबदानियावसो नांगौ एवनो होखायसो आरो बे जोंनि एनडिएफबिनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेब्ला बे एनडिएफबि आफादखौ दादोंमोन अब्ला बेखौनो मेइन माने बेस केम्प खालामना लादोंमोन आरो बिनिफ्राय गोदान गोदान मानसिफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै बिनिफ्रायनो जागरण खालामनानै माने सोलांदोंमोन बिनिफ्रायनो आफादा देरलांदोंमोन आरो बै समावहा बिथांमोना बेयावहा सावरायलायनानै एक्सन माबा गामिफ्राव थांदोंमोन आरो फैफिनदों किन्तु बै समाव जोंहा इकनमिक्स जितु माने एसे जानाय लोंनाया बांद्राय गैयामोन आरो प्रब्लेममोन आरो जानो लोंनाय एसे प्रब्लेममोन गैयामोन जाहोनो हायामोन मानो ओमफ्राय बेसेबां जन फैनानै जाफैयोमोन ओरैनो बिसोरो फैयोमोन हराव 12टा 1टा 2टा आरो ओमफ्राय थांलाय फैलाय बिदि खालामबाय जेसां फैयो आं जाहोनांगौमोन ओरैनो खयजनसो फैयोमोन 10 जन 20 जन मालाबा 25 जन जायोमोन एखमबा 30 जन एखमबा 40 एखमबा सासे सानै खारनायनिमोन आरो न खारनो खालिया बैथिया एसे साफा खालामबाय थादोंमोन ओरै मा जाखो गलांबाय जाबदानियावसो नांगौ সেই ছবিটো যি হ'ব সেইটো সেই ইলেকশ্যনৰ সময়তহে আমি ক'ব পাৰিম ৰাইজক কন্টিনিউয়াস 4 ৰাতি বিটিআৰত থাকিম আৰু বিটিআৰত থাকাৰ উদ্দেশ্য केसार मिशनाव होयो आरो बरफखौ नै बरफ गोजा नै बरफ बरफ काका बरफটো कुट कुट দিয়ে আমি সব জায়গা তো এই কি কয় আপনার কন্ট্রোল বাজার তাৰপিছত আপনার এই উজান বাজার তাৰপিছত আপনার ভেটাপাড়া কি কামত দিয়ে এটা কোনটো সেইটো এই মাছত আৰু আইসক্রিম বেপাৰীক দিয়ে কুইহাৰৰ ৰস বনায় নহয় এতিয়া দে ইয়াত আহিছে কত দিয়ে এইটো ইয়াৰ ফটোটো এইটো ঢালাই ঢালাই আৰু কত দিছে আগতে আমি ব্ৰহ্মপুত্ৰত ব্ৰিজত দিছো কিমান মান দিছে তাতে হিচাপে কৰা নাই ইয়াতে একমাহ ওপৰত হ'ল না এই বৰফ সাপ্লাই বৰফ লাগে যদি কাকবা কি নাম কয় কাকা আপোনাৰ মিন্টু বৰ্মন মোবাইল নাম্বাৰ ক'ব নেকি মোবাইল নাম্বাৰ 6026258876 বৰফ লাগে যদি ইয়াক কণ্টেক্ট কৰিলে হ'ল ইমান লাগে পাই যাব আৰু একবাৰ কোশ্চেন ক'ত দিছিলে সব জায়গা উজান বাজার আপনার ফাটাশিল কন্ট্রোল বাজার আছে ভেটাপাড়া তাৰপিছত আপোনাৰ উজান বাজার ডাঙৰ ডাঙৰ প্ৰজেক্টৰ দলং চলঙত ক'ত দিছে দলং এইটো হৰাইঘাট দলঙত হৰাইঘাট না হৰাইঘাট দলঙত এই বৰফ সাপ্লাই আৰু এতিয়া নিউ এয়াৰপৰ্টৰ সাপ্লাই
কিন্তু হাইয়েষ্ট বৰফ গৈছে তাতে ব্ৰহ্মপুত্ৰ ব্ৰিজত আৰু ইয়াতে এক পিছত কিমান পায় এক পিছত 200 টকা বৰফ ডাঙৰ ডাঙৰ আছে বৰফ বিদা আছে বৰফ এই জালা দিবনে আমি সুবনখাটাত আমাৰ অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ডৰ জইনিং প্ৰগ্ৰাম এটা আছিলে যদিও আমি এইটো ইমিডিয়েট কৰিব বিচৰা নাছিলোঁ ইয়াত ৰাইজে বিচাৰিলে কাৰণে আমি কৰিলোঁ ইয়াত প্ৰায় 200তকৈ বেছি ৰাইজে বিভিন্ন দল সংগঠনৰ পৰা আৰু কোনো সংগঠনত মানে কোনো দলত নথকা মানুহ ইয়াত যোগদান কৰিছে ছ'চিয়েল এক্টিভিষ্ট তেওঁলোকে গতিকে আমি খুব আনন্দিত হৈছোঁ ইয়াত বাগানপাৰা ব্লকৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আহি পেলাই লোকসকলে মহিলা আৰু পুৰুষসকলে যোগদান কৰিছে বিশেষকৈ ইউথসকল আপোনালোকৰ উদ্দেশ্য আৰু পলিচি আমি অলৰেডি কৈ আহি আছোঁ যে আমি এটা দায়িত্ব ল'বলৈ ওলাইছোঁ আমাৰ যেটো মানে যিহৰ কাৰণে আমাৰ লোকসকলে যুঁজিছিলে ইমান বছৰে বছৰে আজি 60-70 বছৰে সংগ্ৰাম কৰিলে আমাৰ ৰাজনৈতিক অধিকাৰ আমাৰ অৰ্থনৈতিক অধিকাৰ আমাৰ ঐতিহাসিক অধিকাৰ এই সকলোবিলাক লৈ পেলাই যি আন্দোলন চলিছিলে সেই আন্দোলনৰ তিনিটাকৈ চুক্তি হৈ গ'ল এই তিনিটাকৈ চুক্তি হোৱাৰ পিছতো এতিয়া আমি ৰাজনৈতিক অধিকাৰ পোৱাৰ পিছতো যেন এইবিলাক আমাৰ হাতৰ পৰা গৈ আছে তেনেকুৱা আমি অনুভৱ কৰিছোঁ আৰু সঁচা অৰ্থত সকলোৰে অধিকাৰ আমি সমভাৱে দিবৰ কাৰণে লগতে স্থায়ী শান্তি আনিবলৈ আৰু আমাৰ 6 শিডিউলৰ যিখিনি পাৱাৰ চেঞ্জ ফাংচনছ আৰু যি কেৰেক্টাৰিষ্টিক অথবা বৈশিষ্ট্য সেইবিলাক আমি ৰক্ষণাবেক্ষণ দিবৰ কাৰণে লগতে আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ ভৱিষ্যত আমি সুস্থিৰ ৰাজনীতি বাতাবৰণ এটা দি যাবৰ কাৰণে আমি এইটো গঠন কৰিছোঁ এটা বিকল্প দিছোঁ সকলোকে আগতে বিটিসি নিৰ্বাচন খেলিব নাকি ডেফিনেটলি তো পাৰ্টি গঠন কৰিছোঁ যেতিয়া ইলেকশ্যনটো খেলা হ'ব কিন্তু কিমান সমষ্টিত খেলা হ'ব সেইটো বিষয়ে আমি আলোচনা কৰোঁ আমি অলপতে তাৰ ওপৰত বিতংগী আলোচনা কৰিম সমষ্টিতে প্ৰাৰ্থী দিব লাগে সেইটো আমি এতিয়ালৈকে আলোচনা কৰা নাই আমি সদ্যহতে এই গোটেই জুন মাহটো আমি ডিষ্ট্ৰিক্ট ব্লক প্ৰাইমাৰী আৰু বুথ কমিটি গঠন কৰাত আমি জোৰ দিছোঁ আৰু এতিয়া প্ৰায় শেষ হৈ আহিছে তাৰপিছত আমি জুলাই মাহৰ পৰা নিৰ্বাচন কেন্দ্ৰিক আলোচনা আৰম্ভ কৰিম আজি কিমানজন যোগদান হ'ল আজি ইয়াত 200তকৈও বেছি জইন হৈছে বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা আহি পেলাই মহিলা পুৰুষ একেলগে জইন হৈছে যদি প্ৰাৰ্থী দিয়ে জয় হোৱাটো নিশ্চিত নেকি ইয়াৰ ৰাইজেতো সেইটোকে কৈছে এতিয়া বিভিন্ন ঠাইৰ পৰা আহি জইন কৰিছে আৰু আজিৰ আগতো মই সেইখিনি ইনফৰমেশ্যনো পাই আছোঁ যে ইয়াত যদি প্ৰাৰ্থী দিয়া যায় APBৰ পৰা তেনেহ'লে নিশ্চয়কৈ ইয়াৰ পৰাই আমি জয়ী হৈ যাম যদি প্ৰাৰ্থী দিয়ে আপোনালোকৰ ছবি কি সেইটো আমিতো এতিয়া ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হিচাপে খেলিম আমি ৰেজিষ্টাৰ্ড এতিয়াও হোৱা নাই গতিকে সেই ছবিটো যি হ'ব সেইটো সেই ইলেকশ্যনৰ সময়তহে আমি ক'ব পাৰিম ৰাইজক सिमनां रायजो राजा नोंथांमोन आं गावखौनो मिन्थिया बबे बबे जायगायाव सफैयो आं दिनै दंफैयो अदालगुरि जिल्लानि बादागाव होननाय गामियाव बिनिफ्राय आं बे गामियाव नैबे दथाला न' बोराइखौ नुदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आजिखालियाव बेबायदि न'खौनो नुनो मोनला दथाला बोराइ बेखौ मोजाङै मोजां फाहामबा दाबायदियाव टुरिस्ट लड्सफोर खालामनो हागोन टुरिस्टफ्रा गोबांनो फैनानै थाफैनो हागोन जोंनि थाखाय बियो जोबोद मोजां दा बेखौ प्रिजार्भ खालामनानै दोननो हायोबा जोबोद मोजां जायो जोंना आदै दं आदैनाव एसे सोंसां बे न'नि सोमोन्दै आदै बे न'आ नोंनिनो ना औ आंनिनो बेसेबां फुराना जाखो बेयो आफा लुना गालांनाय 1952 माने 1952 2020 थारमाने दा 68 इयार्स जाबाय होनब्लाबो जेबो जायाखै जुदि बेखौ एसे कालारफोर होनानै एसे मोजाङै मेनटेनेन्स होयोबा दाबो बेखौ मोजाङैनो टुरिस्ट लड्स खालामनो हागोन बेखौ बेनिफ्राय नोंनि आफाखौथ' जोंहा आबौ जाबाय बेनिफ्राय बिराद माहाजोन बोरायथारमोन नामा माहाजोन बोरायमोन माहाजोनथारमोन जमिदारमोन हायाबो जमिदार बा आरो बे मंगलदै एरियानि बियो सासे गावबुरामोन गावबुराबोमोन बा आरो आफाहा 7 जन हिनजाव दंमोन आरो 7 जन हिनजाव दंमोन आं 7खौ मोनदों 7खौ नुनो मोनदों ओमफ्राय बे 7नि बिथोराव आं लास्टनि माने सबसे गदाय हिनजावनि फिसाला बेनिफ्राय बे हिनजावफोरखौ न' गंसेयाव ज' दोनदोंमोन ना आलदा आलदा न' लुनानै दोनदोंमोन बेखौ बारा मोनथिला आङो बे जिथु माबानाय बेयावथ' दंमोन आरो बेयावबो दंमोन न'आ गंनै गंथाम दंमोन होनबालाय माने आलदा आलदा न' लुनानै दोनदों आरो ना हिनजाव सासे न' गंसे आलदा आलदा जाहाथे डिस्टार्ब जायो बायदि बेनिफ्राय आदैयालाय नाजायासै नामा आबौ बायदि सातजन गारनानै नाजायाखै गोसो गैया गैला होनबालाय जेनबाय आबौजों हायासै बेनिफ्राय आबौआ माबाफोर खामानिनि थाखाय आरो फेमास बावमोन नामा
आबौआथ' बेबायदि फेमास बे माबानि स्वाधीन भारत स्वाधीनावहा बे अंशग्रहण लादोंमोन सेक्रिफाइस खालामदोंमोन थारमाने खिन्थु मोनसे खोथा सार बिथाङा भारतनि जानानै नाङाखैमोन खिन्थु ब्रिटिशनि जानानैसो बिथाङा ब्रिटिशजों जाफादों ब्रिटिशफोरजोंसो लोगो जाफादोंमोन ब्रिटिशफोरजोंसो बिनिया उल्थासोमोन आरो खोनानाय मथे जोंथ' नुवाखैना उन्दैसोमोन आरो ना उन्दैसोमोन आरो बे आफाखौबो महरखौ एसेबां गोसोआव गैया होमबालाय आबौआ बिराद सालाकथारमोन होमबालाय बियो ब्रिटिशफोरजोंसो लोगो जाबावदों इन्दिजों जाबावा महात्मा गान्धीनि बेरेखासो मावो महात्मा गान्धीनि बेरेखा होनब्लाथ' इंराजफोरनिफ्रायबो एसे मस्ला मोनजादों जानो हागौ बियो ओंखायनो बिदि न'बो लुनो हादों बियो हिनजावबो 7 जन गाहाम लानो हादों आरो लासै लानानै न'बो आलदा आलदा लुनानै होनो हादों बे आंनि न'आ आफा लुलांनाय न'आ मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आं बेखौनो बुंनो सानो दिनै अनारेबल जोंहा रन्जन सारा बेयावनो फार्स्ट स्टेप बे बांलावनो होदोंमोन फार्स्ट जागायजेनदोंमोन आरो बेवहाय थारमाने जोंना आदैया बुंदों बे जोंनि एनडिएफबिनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेब्ला बे एनडिएफबि आफादखौ दादोंमोन अब्ला बेखौनो मेइन माने बेस केम्प खालामना लादोंमोन आरो बिनिफ्राय गोदान गोदान मानसिफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै बिनिफ्रायनो जागरण खालामनानै माने सोलांदोंमोन बिनिफ्रायनो आफादा देरलांदोंमोन आरो बै समावहा बिथांमोना बेयावहा सावरायलायनानै एक्सन माबा गामिफ्राव थांदोंमोन आरो फैफिनदों खिन्थु बै समाव जोंहा इक'नमिक्स जितु माने एसे जानाय लोंनाया बांद्राय गैयामोन आरो प्रब्लेममोन आरो जानाय लोंनाय एसे प्रब्लेममोन गैयामोन जाहोनो हायामोन मानो ओमफ्राय बेसेबां जन फैनानै जाफैयोमोन ओरैनो बिसोरो फैयोमोन हराव 12टा 1टा 2टा आरो ओमफ्राय थांलाय फैलाय बिदि खालामबाय जेसेबां फैयो आं जाहोनांगौमोन ओरैनो खयजनसो फैयोमोन 10 जन 20 जन मालाबा 25 जन जायोमोन एखमबा 30 जन एखमबा 40 एखमबा सासे सानै माने सङै जाहोनांबाय थायोमोन बिनिफ्राय आदैया मालाबाफोर पुलिस मिलिटारिफोरजों साजा होजादोंमोन बा नासयजादोंमोन नामा गैया दिनैसिम गैया आं इसोरखौ हामबाय होयो आरो इसोरनि बोर बायदि आं जेबो खाथि खालाव बहुत जेंना जाबाय खिन्थु आंनि न'आव जायासै थारमाने हामबाय होयो गामिनि मानसिफ्राबो आंखौ एरनानैबो होआसै बा खुरमा बुन्दायाबो रावबो एरना होआसै आं बेनिखायनो हामबाय होयो जोबोद गोजोनथाव खौरां जों मिन्थियोदि गुबुन गुबुन गामिफ्राव थाङोब्ला बिसोर दावहारुफ्रा थाफैयोब्ला बिसोरनि न'खरखौ पुलिस मिलिटारिया फैनानै नासयफैयो बुख्राब खालामनानै गालाङो जेलाव लाङो माने आदैया फुरा जेबो प्रब्लेमखौ मोनफेराखै आरो वा बे मोनसे इसोरनि मेराकेल हाबा होनजायो इसोरा आरिखौ बेंनानै दोनदों बेनिफ्राय मा उनावमोनथाय बे मेजर गावथारनायावल' आंल' सोबा जादों आरो खनसे जि बुरजा ओंखाम संना जाहोनांबाय ओमफ्राय माबा माबि जाथाय जादोंमोन नामा मालाबाफोर पुलिसफोर फैनानै नागिरफैनाय मानाय बिदिफोर जाथाय जादोंमोन नामा नागिरफैनाय आरो आंखौ ओंखामबो संहोदों खिचुरि ओंखाम संहोनानै जालांबाय बे पुलिसफ्रा आर्मिफ्रा खिचुरि ओंखाम संहोलायना आरो जानानै थांबाय मोनसे जाथाय जादों बेयाव गोनांथार आं हारसिं थालांबाय नोंथायाबो खारबाय गथ'खौ लानानै बिसोरो अन्तत 6 आदजनसो दंमोन आरो बै गज'नो रुमाव बेहाय गोजौआव ओमफ्राय पुलिसा फैदों मा आर्मिया फैदों ओरैहाय फैनानै बेयाव हाबाखै आरो सिदा थांदों आरो लामा बेनिफ्राय बिथांमोना मा खालामखो बे जाहा रन्जन सारबो दंमोन सोरबा दंमोन ओमफ्राय पुलिस फैबाय होननानै खोनानायखाय बिथांमोना मोनसे रड हानानै गामसाजों माबा ओंखारनानै खारलांदों आरो बिसोरो जेनेबा बै माबाफोरनिफ्राय हेलिकप्टारफोरनिफ्राय दुरुंखौ खानानै माने खोरखिजों ओंखारलांदों बे खोरखिनि लहाखौ हास'नानै आरो मोनसे जादों बिसोरो दंमोन साराबो दंमोन मोनसे समावहा बेबायदि बे वेपन्सफोरखौ बिसोरो फोसाबनो हादोंमोन सिलाइफोरखौ माने मानजिबाय थायोमोन आरो साफा खालामबाय थायो बे समावनो माब्रै बेरखो सासेनो बे आदैयाव नांदों नांनानै बाहायगौ आदैयावसो नांबाय नांनानै हस्पिटालाव लांदोंमोन नामा थैदों नामा ना थैयाखै थैयासैना बे आदैयाव नांनायखाय थैयासै बेनिफ्राय माबा माबि घटनाफोर जाबावदोंमोन नामा खिन्थादो मादैयाबो एसे मिन्थियोबा घटनायाथ' इसिबां जानो मोनासै बावसै आंनाव फारसेनिफ्राय सोंबाय थादों सोंनाया ओमफ्राय आं थगायबाय बेबायदि लामा खाथियाव थाया बारा एसे बिथोराव सिङावसो थायो होननानै बे आर्मिफ्रा फैनानै सोंथिबा थगायहरदों आरो सारमोनखौबो माथो थगायनो होननानै हिन्दीनि रायलायदों ना बर'नि रायलायदों असमिया खिस्रि ओंखाम संहोलायनानै जानानै थांबाय आरो मैया बायदिया बुबाय ओमफ्राय दिनै बायदियाव आरो ओंखाम जाफैबाय जाहोनावनो ओमफ्राय बुग्राया गैया आंखौ बुग्राया बे समाव मेजर बै खोलाहा गामियावनो न'खरसेयाव खावसे दंमोन आरो बिसोरो आफादनि मानसिफ्रा ओमफ्राय खौराङाव हमना मोननानै खौरांनिफ्राय लाना फैबाय जि गिद दामबो लायदों आरो गारि फिसायाव गावसिनि गारि फिसायाव ओमफ्राय लाना फैनानै ओमफ्राय हमनो होसोनायाव
ओमफ्राय बे खौरांनिफ्राय हमनानै लाबोनानै आखाइ खाजानायानो बोरै बोरै गखोथाय बेबो खारबायनो ओमफ्राय बेनो गावथार मोन्दों होन्दों बै खोलाहा बिनिफ्राय जोंना बे अखानायैनो सोंनायाव आंबो माबा खोनादों खोनानाया नुवाखै सार होनना बुंनो रोङासै मिथिया सार होनना थांबायना बावनो सोबाना गालांबाय डाइरेक्ट मिथिया सार होनना थांबाय आङो बिनिफ्राय नाब्ला सारा सम सम फैयोना फैयामोन बे न'आव फैयो लेटेस्ट माला फैया एकदम बे जेल जानायनि दाख्लैबावै जेल जानायनि सिमोन नामा सेन्ट्रेल जेलाव थांनायनि सिगां फैदोंमोन बै आरो आंबो थाङो मालाबा नायो बिराद मोजां मोनो मानोना बेहा मोनसे गिदिर हारिनि स्पिरिट गिदिर हारिनि स्पिरिट दङ ओंखायनो बिथाङा आंखौ बिराद अनार होयो आंबो होयो नोंबो हेफाजाब होबाय नालाय बिसोरखौ बैसोआव आंनि उन्दैयावबा आं बेखौ मोनसे रेसपेक्ट होनो आरो बेखौ नोंनिफ्राय दुइसिनबाबो बिथांखौ माने मान होयो मानो होनब्ला बिथाङा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय हारिखौ दैदेनलांनायनि थाखाय दा जोङो गोबांथार आदैनिफ्राय मिन्थिनो हाबाय बे न'नि सोमोन्दै जों बुंनो हायो NDFB फोरनि थाखाय बे न'आ मोनसे नेरसोन इंराजियाव होनगोन मोनसे हेरिटेज आरो दा बिनि थाखायनो सोरबाफोर जोंनि बै दावहारु NDFB बिथांमोनहा बे भिडिअखौ नायदोंब्ला माबा मोनसे स्टेप लादो बे न'खौ जाहाथे अराय सम माने जोङो प्रिजार्भ खालामनानै दोननो हानायनि थाखाय बे मोनसे नेरसोन जाहैबाय मानो होनब्ला जेब्ला NDFBआ फार्स्ट आफादखौ दाजेनदोंमोन अब्ला बे न'निफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन रिक्रुटमेन्ट खालामदोंमोन ट्रेनिं खालामदोंमोन एक्सन प्लानफोरखौ बाहायनो फुरा माने डिसकास खालामदोंमोन बिनि थाखायनो बे मोनसे मिउजियाम बायदि जानांगौ आंनि मथै साननायसो दा बेखौ मोनसे स्किमफोर दिरुननानै लानो हायोब्ला बिटिआरनिफ्राय बेखौ मिउजियाम बायदि खालामनानै दोननो हायोब्ला एबा गेस्ट हाउसफोर बायदि मोनसे रिनोवेशन खालामनानै जाहाथे बियो बायलाङा बेबायदिनो थाबाय थायो मोनसे नेरसोन NDFBनि मोनसे नेरसोन होनजायो बे न'खौ दा आं बेखौनो आसा खालामो दा जोङो रुम सिङाव थांनानै एसे नायदिनि बे रडखौ बबे जायगायाव हायामोन बबेनिफ्राय बारलाङामोन जों दा न' गोजौआव हाबलांसै साल दंफांनि ना गोगोम गोरा जेबो जायाखै दाबो 68 years जाबाय अब्लाबो नैबे मा लिरदोंथाय आंथ' मिथिला बे न'आ माला लुवा बेनि सन नामा 1952 आव लुदों जाहैदों बे न'खौ नै असमियावबो लिरदों इंराजियावबो लिरदों इंराजियावथ' गैयालै इंराजि 1952 बैयो बांलाया 1300 बांला एसामिस जागोन बे इंराजि नङाना दा बे न'आव रावबो थाथ'नाय जाला फुरा मेनटेनेन्सनि थाखाय बिराद नांगौ जानानै दं बेखौनो ना बे रडखौनो हाफायनानै ओरै बारलाङो आरो ना बिसोर माबा जि खानानै ओरै बा आंथ' मथा जाथारबाय बेनो दा नुवाखै जेला आर्मिफोर फैदोंमोन अब्ला बहाबाफोर ओरैहाय सिमाजों दुरुं बायदि खाबाय ओमफ्राय बेखौ देफायनानै बिसोर बेजों बारस'नानै खारलांदों बे न'आ दाबो जेबो होनजायाखै मोजाङै दं नुवाखै सिलिंफोराबो फुरा दंफांनि पियर दंफांनि बेखौ एसेल' मेनटेनेन्स खालामनांगौ फुरा मेनटेनेन्स खालामबानो दासिमबो बे न'आव थानो हायो आलासिफोर फैनानै बे रुम मोननैखौ लायोमोन आरो ना बेजों फुरा बिसोरनो थाबाय थायोमोन बिसिनि केपचार दा जोङो आदै आरो मादैनिफ्राय जोबोद खोथा मिन्थिनो हाबाय जेब्ला NDFBफोरा गायसनजेनदोंमोन गोदान 86 आव बे समाव खमसे खम 5-6 बोसोर ना 5-6 बोसोरनि बारा 10 बोसोरखौनो लादो गेजेर गेजेर फैयोमोन होमब्लाबो 5-6 बोसोराथ' फुरा एक्टिभ खामोन बाहायनो सब समाय बाहायनो थानानै रिक्रुटमेन्ट खालामनाय एक्सन प्लान डिसकास खालामनाय गासिबो माने बाहाय थानानैनो जायै लोङैनो खामानिखौ मावलांदोंमोन आरो फेहेरलांदोंमोन ओमफ्राय नैबेहाय गोजौआव दंबावो सिङाव गाखोग्रा सिलाइफोरखौ दोनलाबायो नामाहाय सिलाइफोरखौ बाहाय दोनलाबायो ना गावसोर बाहायथ'यैखौ बाहाय दोनलाबायोमोन दा गोबांथार खोथा मिथिनो हाबाय भिडिअआबो बिराद गोलाव जायो आं बेखौनो आसा खालामो NDFBफ्रा माबा मोनसे खामानि मावगोन होननानै बे न'नि थाखाय जाहाथे बिसोर प्रिजार्भ खालामनानै दोनो आं दा बे भिडिअखौ बाहायनो फोजोबसै नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ इउटुबाव साबस्क्राइब खालामाखैबा खालाम आरो फेसबुक पेजावबो लाइक आरो फल' खालामना हो जाहाथे आं बेबायदिनो जेरावखि आं बेरायहैया माबा मोनसे इम्पर्टेन्ट टपिकआव भिडिअ बानायनो हायोब्ला आङो बर'नि बानायनानै नोंथांमोननो देखायगोन आं दा एसेयावनो भिडिअखौ फोजोबबाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय
खारनायनि मोन आरो न' खारनो थाखाय बोहैथिया एसे साफा खालामबाय थादोंमोन ओरै मा जाखो गलांबाय जाबदानियावसो नांगौ इयाव नाङैखायसो आरो इसानखौ साफा खालामदों बर'नि जानाय थाबायबाय थायोमोन नालाय बेयाव सानसेखालि बैथिया बे साफा खालामबाय थादोंमोन बै रुमाव साफा खालामबाय थानांगौ बोरै जाखो बेयावनो होनानै जाबनानै नांलाबायबाय बेयाव आजिखालिथ' माने बांलासो लिरोमोन Ariana